Dan जोङो जोबनायाव जोंनि गोथार बिन्दोनि गासै हाबाफोर जेखौ जों मावफुंनांगौमोन बेखौ इसोरनि दया जों मावफुंबाय इसोरनि लागै जों सम्पुर्ण खालामजोब्बाय बेखौ जों जोबनायाव हामबाय होननानै जों आरज खालामनानै फोरबो इसोर सोरगोआव थानाय आफा नोंनि दयाजों नोंनि गिर्जारिफोरखौ बेयाव ज' खालामनानै जोंनो गावनि गाहाम बाथ्राखौ होनायखाय जोङो नोंखौ बाख्नायो जोङो गुरै गोसोजों नोंनियाव खावलायो जोङो मोजां गोसोजों नोंनि बाथ्राखौ नाजावनानै नोंगुबै थाबायनाय आरो फोथायनाय भरसा आरो अननायाव देरलांनानै सोरगोनि जोबनो गैयै गोथौआव हाबनो हाजासे नोंनि गोथार जिउजों हेफाजाब होदो बे नोंनि मोखाङाव लाबोजानाय उन्दै दानफोरखौ नाजावनानै नोङो बोर हो बेफोरो नोंनि रायजोखौ लुखांनाय आरो फेहेरनायफोराव बाहायजाथों रंजा बाजा दान होग्राफोर आरो दान होनो हायै गेब्लेनाय गोसोफोरजों नोंनियाव फैनाय साफ्रोमनिबो गोसोखौ नोङो नाजावदो आरो बिसोरनो नोङो आग्लाय बिग्लाय बोरखौ होदो नोंनि बिस्रा हौवा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोंनि खावलायनाया बेयो नों आरो गोथार जिउजों गोथाङै थानानै राजा जादों सासेल' नोंगौ इसोर जाजेना सिगांनिफ्राय अनजिमा गैयाजासे आमेन गुरै आरो गोथों गोसोजों फोरबोनि बोरखौ नाजावदो फोरबोआ बोर होनानै जोंखौ नेबायथों फोरबोआ जोंनिथिङै गावनि मोखांखौ फोजोंथों आरो जोंखौ दया खालामथों फोरबोआ जोंनिथिङै मोखां खालामनानै जोंनो गोजोननायखौ होथों